जोबोर समायना मिथिंगाजों आबुं बे मथनगुरि हालाम गाब्रुखुन्दानिफ्राय फैनानै बे सोनाब मथनगुरि रुगुङाव जों दङ दा समाव आरो जोङो बे जायगाखौ नागारना थांफिननो सिगांबाय गोबां साहा दावबायारिफ्रा बहाय दावबायफैदों जों नुनो मोन्दों साखाथियाव गोबांथार गारि बे टाटा सुम'जों फैदों बाक्सानिफ्राय फैदों होननानै बिथांमोना बुंदों आरो जोंहायबो दङ हानजासे दैलाबायाव संजागासिनो दङ आरो नैबे जाबाय जोंनि गारि बेयो जोंनि गारि जोंजों लोगोसे दङ ड्राइभार दं आरो जोंनि इंखंनि स्टाफफोर दङ लोगोसे सिकिउरिटि दङ सिकिउरिटि गार्ड आरो बे दावबायारिफ्रा बे हालामाव फैनानै बहायनो गारिफोरखौ दोनफैथ'यो गोबांथा दावबायारिफ्रा थांफिनबाय होनना बुंनाय जादों जोंबो लोगो मोन्दोंमोन लामायाव दावबायारिफोरखौ आरो दा दैलांखाय बे जायगायाव सफैनाया आख' फाख' मानो होनना बुङोब्ला लामायाव दैया खेबसेनो बोहैबोनानै लामाखौ गोथेहैयो आरो जायनि थाखाय हान्था मेलाया आख' फाख' जायो बेनि थाखायनो दावबायारिफ्रा बे समावहाय बाङायो आरो गोबांथार दावबायारिफ्रा मेसें बोथोराव फैयो होननानै बुंनाय जादों दा जोङो बे जायगाखौ नागारनानै थांफिनगासिनो दङ एबार जों थांगोन लाफासारि होननाय जायगायाव जेरावनाखि मैदेरानो मानसिफोरजों लोगो जायो आरो मानसिफोरजों गोमोन जानाय मासे मैदेरखौ जों लोगो मोनगोन जों मिजिं खालामदों बेजों लोगोसेनो मुफुरबो दं जाहैदों मुफुराबो मानसिजों लोगो दा बेबायदि जायगायाव जों थांगासिनो दङ अरनबारि गेजेराव हाग्राबारिनि मैदेर मुफुर बैसोरो जे मानसिजों लोगो जालायनाय बे जाथायखौ जों नुनो थांगासिनो दङ गाब्रुखुन्दानिफ्राय मथनगुरि आरो मथनगुरिनिफ्राय जों दा थांगासिनो दङ लाफासारि अरनबारियाव लाफासारि अरनबारियाव थांनायनि लामायावनो जों दा मोनसे दिहिब नुनो मोन्दों बे दिहिबानो जाहैबाय भुटान आरो इण्डियानि सिमानि बियो खुन्थिया दा बेवहाय नैबे ओरैहाय जाबाय इण्डिया BP 194 3 पिलार बियो आरो बैथिंजाय नुनो मोनो जोङो भुटान BP 194-3 बे जाहैबाय ओरैनो साहा फारदा बे भुटान गोलैबाय ओरैहाय दै दङ बेयाव दैलाम दङ बे दैलामा जाबाय मानास बियो मानासनि दैलाम दा बिनि साहा जाबाय हाजो नुहुरदों बे नै बिनिफ्रायनो बै साहा बाहागोआ गासैबो भुटाननि गोलैयो आरो ओरै खोला फारसेजों भारत दा जोङो नैबे भुटानाव आगान हैनोब्ला जोङो माबा गेटआव मोनबा पारमिसन लानांगौमोन नाथाय बे अरनबारि नालाय बेवहाय दिहिब दङ जों बेखायनो एसे हाबब्रनोबो हादों जोङो जेनेबा दा जों जेबो दाय जायाखै नाथाय बेयो आयेनगत' दाय गोनां दा बे जाहैबाय सिमा बेखौ बेवहाय दङ आरो बिदिनो बे अरनबारि गेजेर गेजेर गोबां दिहिब दं होननानै बुंनाय जादों नैबे जाहैबाय इण्डिया भुटाननि दिहिब आरो बे 194 पिलार दा बेखौ नुनो मोन्दों दा बे बुब्लियावनो बड'लेण्ड इंखं टेलिभिसननिफ्राय फैनाय गासै हान्जाखौ आं दिन्थिनो नागिरदों दा केमेराखौ लाबाय थादों जोंहा चक्र बर'आ केमेरा खेबबाय थादों आरो लोगोआव दङ जोंहा बड'लेण्ड इंखंनिनो मावथि फारिफोर दङ मिन्टु बर्मन दं मिन्टु बर्मन बेखौ लाखेब आरो बे जाबाय सोरां ब्रह्म आरो ड्राइभार दं मिल्खा सिं बर' आरो बेबायदिनो जोंहा जोंनि गार्ड बुंथिखाबाय अनसुम बसुमतारी आरो कमलाकान्त बसुमतारी बिथाङा जोंनि लोब्बायारि गोबां हाबायाव बिथाङा जोंखौ मदद खालामबाय थाखायो आरो बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि माने बानजायनायाव लकडाउन समाव जोङो फराफारि होदोंमोन थाखो 9 थाखो 10 नि बे समाव बिथाङा माने थाखो 9 थाखो 10 नि इंराजि फोरोंनाय हाबाफारि मावदोंमोन बेनि अनगायैबो बिथाङा इंखं वेलफेयार ससाइटिनि नेहाथारि दा जोङो नुनो मोन्दों बे फैलाव माने अरनबारि गेजेराव मोनसे दिहिब बे दिहिबा जाबाय भुटान आरो भारतनि सिमानि नेरसोन जों बेखौ नुनो मोन्दों दा जों थांनो नागिरदों लाफासारि अरनबारि गेजेराव लाफासारि होननायाव जोङो मैदेर नायगोन मुफुर नायगोन खाफालाव दङबा नुगोन बुंनाय जादों जे बे सानसुथिर समखाय मि जुनारफोरा दाउमा दाउसाफोरा माने एरसो खुमानानै दङ होनदों आरो जों गोबां दाउ गाबनाय खोनादों नाथाय दाउफोरखौ जों नुनो मोनाखै बबेबा दालाइ सिङाव दङ बिलाइ सिङाव थाखोमानानै गाबदों बिसोरो दाउमा दाउसा बेवहाय बाथ' गाबदों दाउराइ गाबदों नैबे मा दाउ बियो
थबसा गालर बेयो थबसा गालर दाउ थबसा गालर होनबाय थानाङो आरो नैबे लामायाव बहा थांगोन बे लामायाव हा 194 फिलाराव थांगोन ओरै भुटाननि सिमायाव थाङो आरो बे भुटाननि आरो ओरै थांबाय लाफासारि आरो बिजों थांबाय थाबा भुटाननि सेरजों थांबाय थानो जागोन आरो बहा सहैगोन बे लामाया मोनहैगोन दैमा मानास दैमाखौ मोनहैगोन आच्छा भुटाननिफ्राय फैनाय दै आच्छा दे जोबोर समायना थाबाय थागौ नङो अरनबारि गेजेराव बे नाथाय बे जोबोद गिथाव हाग्रा बियो अरनबारि बेयाव मैदेर मुफुर मोसा लख्रा दं होननानै बुंदों आरो सैमा सियालबो दं जोबोद गिथाव माने जुनारफोर दङ बे जायगायाव बेखायनो गोबाव थाजाया बुंदों ओजोंहाय भुटाननिफ्रायबो माने माइग्रेटेड जानानै फैयो माखासे माने जुनारफोर मैदेर फैयो गान्दा फैयो लख्रा फैयो मोसा फैयो बुंदों आरो भारतनियाबो बे दै बारनानै भुटानाव एखमबा आलासि जाहैयोनो भारतनि जुनारफ्राबो बेखौ बुंदों जोबोद इन्टारेस्टिं आरो दसे उनावनो फैनोबो हागौ जुनारफ्राबो जोबोद गिथाव जाहैदों दा बेखायनो जोङो जायगाखौ एसे थाबैनो एरायनो नागिरदों मैदेर मासे नुनो मोनदों जोङो लाफासुरि लामायाव दा बे मैदेरा जोंखौ होसोनो हागौ होनना बुंदों जोंनिया गार्डआ बेखायनो सिलाय लानानै थानांदों जों नायबाय थादों आरो मैदेरा खोमा गावराव देखायनानै जोंनि फारसे मोखां जादों दा जों दंफैयो लाफासारि बिट अफिसाव फरेस्ट बिट अफिस बियो आरो बेवहायनो मैदेर फालोआ फैनानै थाफैयो होनना बुंनाय जादों जों साखाथियाव नुनो मोनदों मैदेर गेलेनायनि जायगा बे दुल जानाय जायगाया जाहैबाय मैदेर गेलेयो नै बेवहाय थायो मैदेरफ्रा फैनानै माने उन्दुलाबायनानै थाफैयो बेवहायनो खिलांदों हनै मैदेर खिनायनि माबा दङ आरो बेवहाय नुनो मोनदों न'नि बे खिरखिफ्रा दरजाफ्रा बायनानै दङ दा बेहाय मैदेरा हुलिदनानै सुन्दायजों एरखा खालामनानै दरजा खिरखिफोरखौ सिफायजोब्बाय होननानै बुंनाय जादों दा बेयो बिटिसि सरकारा माने बेहाय माने न' लुनाय जादों बांल' बिट अफिस आरो बे बांल'आव साफा सानै टुरिस्टफोर फैबाय बा दावबायारिफोर फैयोबा थानो खाबु होनाय जादों आथिखालाव बियो जदिवबा दावबायारिफोरनि न' नङा बेयाव बेनि मावफारियाफोरा थायो आरो बे मिथिंगानि नुथायखौ नायनो फैनाय दावबायारिफोरा एखमबा थालाङोबा बे मावफारिया मोनजोंनो थाफानानै बहाय हर थायो आरो
जुनार एबा मिथिंगानि माने सौन्दर्यखौ लायो जाहे बिदिनो बुंनाय जादों आरो मैदेरफोरखौ माने नायनो मोननाय जायो बेवहाय जुनार नुनाय जायो आरो बेवहाय मासे मैदेर दं बे मैदेरनि मुंखौ दोननाय जादों टारजान बे टारजाना मानसिफोरजों जोबोद गोमोन जाबाय होननानै बुंनाय जादों बे गोमोन जानाय मैदेरा रावखौबो अनिष्ट खालामा आरो बियो मानसिफोरजों लोगो जानानै मानसिफोरनिफ्राय माने फिथाइ सामथाइ एबा मेथाइफोर जायो माने गिनाय गैया मैदेरा मानसिफोरखौ आरो मानसिफोरनि अननाय लुबैसो गारो होननाय जादों बेयावनो थाबाय थायो आरो बिनि उनावहाय गाव गोसो जाब्ला थांफिनो बे बेवहाय टारजाननि अनगायैबो गोबां मैदेर फालो फैनानै थाफैयो आरो बे थाफैनाय मैदेरफोरा बिनि मावफारियामोनखौ दासिम जेबो खालामाखै बबेखानि न'फोरखौ हुथ्राद माने खालामनानै नैबे न' आसाम टाइपनि न' बेयो बिटिसि जानायनि आगु समनि न' बेयो आसाम सरकारनि न'मोन बेखौ सिमफायजोब्बाय आरो बै दा जों न' मोनसे नुदोङो बांल' माने दुइथाला बांल' बियो बे बांल'खौ लुदों बिटिसि सरकारा आरो बे बिटिसि सरकार लुनाय न'आ दाबो मोजाङैनो दङ आरो बेहाय मावफारियाफ्रा थायो बेहायनो संनाय खावनायनि बेबस्था खालामनानै दङ आरो बेयाव थानाय मावफारिया मोना फानबारि बाजारनिफ्राय होफैनाय मैगं थाइगं रेसनफोरखौ जायो आरो बेयावनो दावबायारिफोरा एखमबा हर थानो गोसोब्लाबो थालाङो मावफारियाफोरजों थाफायो आरो मावफारियाफोरनि संनाय खावनायखौ जानानै बे हाग्रा बारि एबा अरनबारिनि नुथायखौ नायो दिनै जोबोद खाफाला गाज्रि जोङो मासेबो मैदेर बेयाव नुफैदिया बेवहाय टारजान मैदेरखौ जों नायनो होननानै फैदोंमोन आरो जोङो बे टारजान मैदेरखौ नायनायनि थाखाय जोङो तरमुज फिथाइ लानानै फैदोंमोन तरमुज माने वाटारमेलन जों फिथाइ लानानै फैदोंमोन बे वाटारमेलन फिथाइखौ जोङो दा जोंनो जाबाय आरो जोङो टारजाना फैयोब्ला बेखौ होथोंसै होननानै जोङो माने थाइनै टारजन जों होलांनोसै थाइसे टारजनखौ जों थाइसे वाटारमेलनखौ जों लाबाय थाइनै वाटारमेलनखौ जोङो टारजननि मुङाव बेनि मावफारिया मोननो होलांनोसै टारजना फैयोब्ला जाहाथे बे वाटारमेलनखौ होयो आচ্ছা ओरै फैलाय नैबे वाटारमेलन थाइनैखौ तरमुजखौ बे टारजना फैब्ला होदो नोंनिया मा मुं नेरसोन गयारि नों बहाय बेसे गोबावसै बेयाव साख्रि मावनो बेसे गोबावसै आं 2000 माबानि 20 बेयाव बेसे गोबाव जाफैखो बे बिदाव आं बे बिदाव मास मोननै जाबाय मास मोननै जाफैदों ना आচ্ছা टारजनखौथ' लोगो मोनफेरबाय मोनबाय टारजन मैदेर नोंसोरजोंथ' गोमोनथार गोमोन आচ্ছা बे जों बे टारमुज मोननैखौ थाइनैखौ नोंनि आखायाव होलांबाय आरो टारजना फैयोब्ला बे तरमुज थाइनैखौ बे टारजननो होदो आচ্ছা बे तरमुज थाइनैखौ जों होलांबाय टारजना फैयोब्ला बेखौ होदो दे फैनाय मा मुं आंनि नामा सोमखोर बर' बबेनि आङो एकनं सावरंनि सावरं बे फानबारि हालामनिखा फानबारिनि आচ্ছা बेसे गोबावसै बेवहाय आङो इयाव जोङो एसपिनि मानास प्रटेक्सननि जोङो आङो इयाव 16 बोसोर जाबाय आচ্ছা थारमाने बिटिसि जानायनि आगोल समावनो दंफैखायोमोन नोङो बियो बिटिसि जानायनि उनाव आङो दा आं थानाया बिटिसि जानायनि उनाव आरो आচ্ছা बेनिफ्राय बहाय मैदेरफोर फैयो जुनार फैयो मैदेर फैयो आरो मैसो फैयो बहुत जिब जुनार फैयो आरो मानसिखौ जेबो खालामा मानसिखौथ' जेबो खालामा हाग्रानि मैदेरा जेबो खालामा हाग्रानि मैदेराथ' खालामनाया खिन्थु ओरैनो खाथिफ्राव थांबा खालामो ओरैनो सेफ साइड थानानै नायनो हायो बेफोरबायदि आरो मोसाफ्राथ' बेफोरबायदि ओरै सेरजोंनो फैयो थाङो ओमफ्राय जेबो खालामा आरो टारजनाथ' दा बर्थमान गैथ'आ फैबाय थायोमोन सम दा बबेयाव दङ बेखौ आं मिथिया बे टारजन मैदेरा माब्ला समनिफ्राय मानसिजों गोमोन जाखो बेखौथ' आंथ' गोसोआव गैला आरो 3 बोसोरसो जाबाय नामा बियो सोर गोमोन खालामखो मैदेरखौ बेखौथ' जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसियानो खालामदों जेनेबा नैबे लामाखौ बानायदोंमोन नैबे लामाखौ बानायनाय समाव फिसामोन बियो मैदेरा
बिमाजों गारनानै थांजानाय ना सोरबा हगारनायमोन जों सिनायाखै ओमफ्राय बिनि उनाव मानसिजों खारदेरफैयो आदार जानो फैयो बेबायदिनो मानसिजों गाबोन नुबाय दिनै नुबाय बेबायदिनो मानसिजों गोमोन जालांबाय आरो दा दांनो हायो आरामसे गोसोबायदि खिन्थु असिनाखि मानसिफोरा बारा खाथिफोराव थांलाबायजाया ओरैनो ड्रेस गाननायफोरबो बेफोरबायदि थांजायो आरो नायजायो रागा जोंनो हागौ रागा जोङो औ बे दावबायारिफ्रा माबायदि फैयो बेवहाय बेसेबांसो दावबायारिफोर फैयो सानसेयावथ' बर्थमान बे सिजन लानानै फैयो जेनेबा रबिबार आरो सनिबाराव एसे फैयो गोबाङैनो फैयो मथा-मथि सानसेयाव साफारिफ्राथ' बहुत फैयो सानसेयाव 30 खानसो जायो खोमा ना 30 खानसो जायो बेनिफ्राय साबेसे मावफारिया दङ जोंथ' नैबे लाफासारियाव साब्रै थायो आदसा दे होमबालाय गोजोन्थों अरनबारि नागारनानै दा फानबारिनि फारसे थांगासिनो दङ जोङो अरनबारि नांजाबनाय गामि सावरुं बोरि सावरुंखौ दा मोनदों जोबोद मोजां लामा दिवा लामा फाखा लामा बड'लेण्ड सोरखारा बे लामाखौ बानायनानै होदों हाग्रायाव हाबनो हानाय लामा जादों बियो आरो बे लामाया जाबाय बोरि सावरुंनि लामा आरो दला सावरुंआव थांनो हायो बे लामाया लोगोसे फानबारि बाजाराव सहैयो जों थांगासिनो दा फानबारि फारसे